धोनि सादखौ दासो मोनदों टिभि दं गारि दं मुसलमाननि गरमा जाबाय थालै दावराव दावसिया जाबाय था लाइनालाय माथो जालायखोब्रा खावनाय लाइन नालाय बैयाव आलायनाया एसे मावबाय खोमा दिगदारलै ओइ आफा इमरान ओंखारबो ओरैजाय फै मा जाखो आफा मालाय केन्देला मोना मुस्लिमफोरनाव माल लायनो थांबाय नोंलाय मा ओरैनो थागारबाय दं थां माबालै आफा आंनिया मेटरनि फिसाजोआ आंखौ थांनो होआखै मा सोमोन्दो दं नोंहालाय मेटरनि फिसाजोजोंलाय सोमोन्दो माने रं नाम्बाराव एसे मेजेरलायनाय जाबायना आफा था बुरबाय नोंनाथ' नामानो मुस्लिमलै मुस्लिम सिख्लाखौनो सासे लाना फै जागोन दे आफा नोंनोबो सासे लाबोगोन आं मोनोबा लाना फै थांदो आंनि लादों र' फिसाया बेटा हत'या बाप जैसा बेटा आंनि नामखौ बिनो लाखिगोन सालाया माब्ला फेननि सिङाव थानो मोन्दोंमोन आंलाय माब्ला फेननि सिङाव थानो मोन्दोंमोन दा मोनबाय ना आरो नैबे गोजाखौ नामावसो खोनाबाय थादोंमोन थिखादार मिलिटारि माबा गेदेर गोलाव बाबुफोरासो गोदै लोङो होननानै खोनादोंमोन दा आं मोनलोंबायना लालुमोन बायदिखौ लोङो होनना खोनादोंमोन आं माबा दाम गोसा ओइ मेन्देला आदै बा माथो बहुत डेभेलप जाना दंलै बोथ्रोदना ज' आदै सियारखौ जागोन दे सब जिखिनि नुदों आदै मुसलमाननि स्पेसियेल गोजा फेन बाइक टिभि आरो गोजा सोलोंबावनाय जाबाय माथो गेला लोंला आं गोदो पियर लोङोमोन गारियाबो नैबे खामफ्रामनायसो सोलियो हलैबो बस्ता बनाबाबो सालायो आं सोलियो न' सिङावथ' आरो गोबां माल दंबावो जायगा जायखौसो बाहेराव दोनदां नंगौ औ आदै हा फेनखौलाय माथो बायजोआव आलायलायनाय जाखो आंनि न'खौ नुवाखै न'आनो जाया बेखौ सालायनांगौबा न'आनो गेग्रेब बायजोआवनो होदो आं मोजां नुवाखै असुबिदा नुयो फेनाथ' आरो न' सिङावसो थायो नालाय सोलिदों जियानो जा गरम फैनाय नालाय इसेल' न' आंहा बेफोरबायदि निसा जुक्त बुस्थुआव थान्दा गैया मिथिगौ आं जौनि निसा गैयाबाबो मोनसे निसा दं नोंहा माने हिनजावनि निसा दं नोंहा मा डाइरेक्ट बुङोब्रा डाइरेक्ट माने नोंगौखौसो बुंदो ना जों मेगनजों नुबाय दं आच्छा आदै बै मुस्लिमनि दावराव दावसिया बेसे गोबाव थागोन आदै जेब्लासिम आसामाव बे सरकारा थाबाय थागोन अब्लासिम बे दावराव दावसिया जाबायानो थागोन थाब जोबाबा हामगौमोनलै आदै जेसेबां गोबाव सोलिगोन आंहाबो एसेबां आजादि जागोन नुवाखै फिसालाफ्रा सब बिजि रावबो न'आव थाया आंनि गाननायखौ नुवाखै लुङिखौनो गानगासिनो आं रिलिफआव होनायमोन खावना लाबोदो माबालै मेन्देला नों फेन सिङाव न'आव उन्दु थानानै मा जानो आंनियावनो लेबार मावनो थुदो थाब दानखोना माखो आंखौलाय आं हाजिरा मावला आंसो हाजिरा लाग्रा जाबाय दानिया बांगालफोरनाव माल बुथुमनो थाखाय आं हाजिरासो लायो बाइकनि बिगुमा जानानै आं नोंनाव हाजिरा मावनो आंनोसो नांगौ आंनोसो बे गन्दगलानो जाना होबाय आरो बर'फ्राथ' मावखाया लेबारखौ मावब्लाबो सानसेयाव नांगौ 200-300 रां मुस्लिमफ्रा सानसेयाव 50-60 राङावनो मेल्ला मावसोगारो ओइ गन्दगलाव मुस्लिमफोरनिफ्राय मोनसे मोननै बेसाद बुथुमनायखौ नों मेगनानो साबाय नोंसोरसो जाना होदों जत' जानो गोनांखौ नों लेबार मावनायाव गैलालाय ओंखारलां जागोनथ' आरो बै मुस्लिमनि मोनबोनानै साननैसो खियाखौ जादोंथ' जाथ' साननैसो नोंनि लाबोनानै जाफैयाखै आदै मालायनिसो लाबोना जाफैदों मुस्लिमनि नों मेगन साननानै एख' लाब मोना हाय भगबान गन्दगला फैबाय थाथों साला गरसे गरनै मोनबायना गोरिबा बे गोरिबा माहाजोन जानायखाय मेगनानो साबाय बै माहाजोनफ्रानो मेगन गोसा गन्दगल जिन्दाबाद मोनलोंबाय थाथों फेनाबो नांबाय खोमालै खावनाय माल नालाय नांनाय नाङि जाबाय थायो जोरगोन मालालाय जोरगोन मोजाङानो बेसादा मा कम्पानिमोनथाय नायनो रोङा नालाय
मोनफैयासै माथो फिसालाफ्रा रागो खालामबाय थायोलै आंखौ गेजेर गेजेर गुबुनफ्रासो फेना एसे खामानि होदों उन्दुनि र' एसे उन्दुनि फैबाय था लाइन दिस्टार्ब होबा नोंबो मोनफ्लांगोनलै रखरा फांफुं गैयाला मोजां गिदिंबाय था बुस्थु माबानोबो बारा फांफुं गैयाब्रा बार'आ आंजों बारा फांफुं गैया दालाय होद उन्दुलांसै No collection. Maलानिफ्राय माहाजोन जाखोलै बेलाय बुरबुआलाय Oi, Sar! Sar! Oi, Mendela kamsau! Oi, Sar! Oi, Sar! Oi, Sar! फैला ना फैला फैला I am साला सुवार आंनि थालिर गोमोनखौ जानानै आंनि न'आवनो आरो खिनो फैबावदो मा खोथा नोंखौ गारथारा आं दिनै बाहाव फैगोलै नों साला सुवार आंनि हिनजावखौ खावनानै आंनियावनो फैनो हाबावदो नों मानसि साहस गोरालै नों साला मानसिया फिसाबाबो थांबाव हिनजावनि लब साला आं बे मुस्लिम गन्दगलाव पसिसन दानथारबाय नों बे गोरानखौ नोंनि बे गोरानखौ नोंखौ साला गाबला सेस खालामगोन आं था साला थाब बेदलावल'सो जाबावदोंलै साला सुवा आंनि बाथ्राखौ खोनासंलै मेन्देला मा गोरान मा बाथ्रा खोनासंग्रो मा बाथ्रा लरबय मा बाथ्रा हा मा बाथ्रा आसलते नोंनि थालिर गोमोना बै बादालि एन्जर अख्लानानै गोरलैयावनो रोमोनानै गोमो जालायसो नंमारगौ नंगौब्रा केरेक्टार लुससोथ' ददेरेया बै माबा सेक्रेटारियेटआव मावनाय डिलिंसा बे आसार सिंजोंसो खारफालांदों नोंनिया सिदिनि नंथारगौ WPTनि WPTनिसो आसार सिङा बे लानानै खारलांदों आं बिराद हमथानो नागिरदोंमोन हमथास्लाबनो हायाखै थगायाखैलै मेन्देला इसर आं नोंखौ थगायफेरदों मालाबा थगायमाराखै थगायाखैलै दुखु मोनबाय बेसेबां दुखु मोनखौ थगायमाराखै थगायाखैलै दोद मानसियाखौ